Kar sandi kar tinggai dah angkat lahan angin noni play. Tanam jing. बे बैसागोखौ आसामनि बिराद गिदिर मोनसे हारिमुआरि फोरबो होननानै बुङो। इन्जय खालामहैनो होननानै आमेरिकानि, जापाननि, इंलेन्डनि मानसिफ्राबो फैयो। बिसोरो जा जानो गोसो बेखौनो जानो हायो। बिसोरो साफा डक्टर जानो हायो, इन्जिनियार जानो हायो, मास्टार जानो हायो, प्रफेसर जानो हायो, ACS, IAS अफिसार जानो हायो। बिसोरनाव बे सक्तिया, बे टेलेन्टआ दं रायजो राजा नोंथांमोन। दा जों बिसोरखौ खालामनांगोन, खालामनो हायो। बिसोरनि अनगायै रावबो गुबुना जाया। दा खालामनो हायोब्ला, बिसोरनो जायोब्ला दा मायाव सोनारगोन? जों बिमा बिफाया सानफेरदोंना सानफेराखै बिनि सायावसो सोनारगोन। खिन्थु बेवहाय थानाय बिमाफ्रा सानफेरदोंना सानफेराखै, बिफाफ्रा सानफेरदोंना सानफेराखै जे आंनि गथ'आ डक्टर जानो हायो, आंनि गथ'आ इन्जिनियार जानो हायो, आंनि गथ'आ मेट्रिक फरिखायाव 98% लाखिनो हायो। बे खोथाखौ सानफेरदोंना सानफेराखै बेवहाय थानाय बिमा बिफाया? खिन्थु बिनि सायावसो सोनारगोन। आरो सानफेराखैब्ला खुनुदिन जोंनि गथ'आ जानाय नङा, नोंथांमोन बायदिनो जागोन। बेयाव थानाय जायफोर बिफा दं नों बायदिनो जागोन। जेरै नोंनि बिफायाबोमोन, दा नोंबो बिदिनो, आरो गाबोन नोंनि फिसायाबो नों बायदिनो जानो थांबाय दङ। दा सानफेरदोंना सानफेराखै? दा सानाखैब्ला जोङो दिनैनिफ्राय साननांसिगोन रायजो राजा नोंथांमोन। आंथ' सानदों दा बेवहाय फोजोंसार दङ ना। आं फोजोंसारनि नामखौल' बुंनो सानैसो थाङोबाय आंनि स्कुलाव। दा फोजोंसारा बै मानास सेरफां एकाडेमियाव बा जायफ्रा प्राइभेट स्कुलाव आं बुङाखै दे गामिनि LP स्कुलाव फरायोबा रोङा होननानै बुंनो नागिराखै। जायफ्रा माने मोजां सिन्था खालामनानै गावबा गावनि गथ'खौ फोरोंबाय दङ, आं सानदों बिसोरनाव बे थिंकिंआ दङ। नङा होमबा? बे थिंकिंआ दङ, बे सानस्रिया दङ। आंनि गथ'खौ आं ओरै खालामनो नागिरदों। जायफ्रा बेबायदि सानदों बिसोरनि गथ'खौ रावबो होबथानो हाया। दा जायफ्रा सानाखै आं नोंथांमोनखौ साननांगौ होननानै बुंदों। मिथिबाय? जोंनि गथ' गथायखौ मोजां खालामनो थाखाय थाखा फैसाजों हाया रायजो राजा नोंथांमोन। जोंनियाव जेसेबां गिदिर गिदिर साख्रि आल्लाफोर दङ, नङा होमबा? मास्टारफोर दं, प्रफेसारफोर दं, सोरबा इन्जिनियारफोर दंब्ला रावबो थाखा फैसा गोनां धोनि मानसिनि गथ' नङामोन। बिसोरो बेबायदि गोरिब गुन्द्रानिनो फिसाखामोन। बेबायदि गोरिब गुन्द्रायैनो बिसोर दिनै बेबायदि जादों। दा बेखायनो बुंनाया, जोंनि फिसाखौ जों माजों मोजां खालामनो हायो? थाखा फैसा धोन सम्पतिजों नङा, जों नैबेजों खालामनो हायो। नोंनि गोसो सानस्रि थिंकिंजों खालामनो हायो। दा खालामनांगौनि थाखाय जोंनियाव आत्मबिश्वास, सेल्फ कनफिडेन्स होनना बुङो इंराजियाव। आत्मबिश्वास थानांगोन। आरो नोंनियाव थांखि थानांगोन। बिमा बिफानाव सिमां, थांखि। माबायदि थांखि? बे आंनि फिसानि दिनाव आं खुनुदिन खामला हाजिरा मावला। मानो? खारन आंनि गथ'खौ आं मास्टार खालामनो नागिरदों। आंनि गथ'आ मास्टार जानो हायो। आंनि फिसानि दिनाव आं खुनुदिन थेला बोला। मानो? खारन आंनि फिसाया इन्जिनियार जानो हायो। आंनि फिसाखौ आं इन्जिनियार खालामनो नागिरदों। बे सेल्फ कनफिडेन्स, आत्मबिश्वासखौ लानानै दा जोंनि गथ'फोरखौ जोथोन लानांगोन। बेवहाय थानाय साफ्रोमबो बिमा बिफाफोरखौ आं बुंदों। आरो आं मिथिगौ बेवहाय थानाय साफ्रोमबो 90% बिमा बिफायानो गोरिब गुन्द्रा। दा गोरिब गुन्द्रायानो जोंनि गथ'फोरनि मोनसे थुलुंगा जागोन रायजो राजा नोंथांमोन। बेनो थुलुंगा जागोन। जे आं दहाय होनबाय, जोंनि जायगानि बोथिनै बोथिथाम रानजानाय गथ'फ्रा बोथिनै बोथिथाम ओंखाम रानजानायखौ मोनसे थुलुंगा हिसाबै लानानै फरायदोंमोन। आङो फरायथारनांगोन, बे ओंखाम रसा नांनायनिफ्राय उद्धार जानांगोन होननानै फरायदोंमोन। बे थुलुंगाखौ लानानै फरायनानै बिसोर जानो हादोंमोन। दा नोंथांमोननि गथ'फ्राबो नोंथांनि न'खरा दे थाखा फैसा गैया, गोरिब, बेखौ मोनसे थुलुंगा हिसाबै लानो हानाय जानांगोन। आरो माला जागोन बिसोरो? जेब्ला नों बिमा बिफानियाव थांखि थागोन, फिसानि सायाव आत्मबिश्वासखौ लानानै गथ' गथायखौ जोथोन लागोन।
नाथाय जोंनि सानस्रिया नैरजाय जायोब्ला आं खामला हाजिरा मावनानै जाग्रानि फिसायालाय बहा मास्टार जानो प्रफेसर जानो नोंथांमोननि सानस्रिया जुदि नैबे जायोब्ला जाम्बानि फिसाला जाम्बायानो जाखानांगोन थेला बोग्रानि फिसा थेला बोग्रायानो जाखानांगोन बेबायदिया सानस्रिया थायोब्ला खिन्थु कुनुदिन जेबो जानो हानाय नङा रायजो राजा नोंथांमोन खिन्थु आं बुंबाय दङ गले गले बेवहाय थानाय जेसेबां बिमा दं बिसोरनि साफ्रोमबो फिसाफ्रा डक्टर इन्जिनियार मास्टार प्रफेसर जानो हानायनि टेलेन्ट दं पावार दं सक्ति दं दा बे सक्तिखौ जोङो बायजोआव दिहुनना लाबोनांगोन रायजो राजा नोंथांमोन जोंनि फिसानावदि बे टेलेन्टआ दङ बे सक्तिया दं बे पावारा दं गोहोआ दङ बेखौ जों गथ'फोरनिफ्राय बायजोआव दिहुनना लाबोनांगोन दा बायजोआव दिहुनना लाबोनो गोनांब्ला गिबियावनो जों बिमा बिफानियावसो थांखिया थानांगोन आंनि गथ'खौ आङो मास्टार खालामनि गथ'खौ बुंबाय थानांगोन फिसा प्रफेसर जानांगोन मास्टार जानांगोन मेट्रिकआव ओरै थोरै नाम्बार लाखिनांगोन नोंथ' मिथिखागौ जोंनि न'खरनि अबस्थाया माबायदि नोङो आं बायदि जानांला नोंनि समाव आङो आरामै जानो गोसो जाबाय फिसानि दिनाव आङो गंसे मोजां न' लुनो लुबैबाय फिसानि दिनाव आङो आरामै जिरायनानै जानो लुबैबाय बे सिमांखौ जों बिमा बिफाया होनांगोन खिन्थु जोङो नुबाय मा दिनै नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा बे नोंथांमोननि गामियावल' नङा मोनफ्रोमबो एरियायावनो दा थासारिया बेबायदि दा जोङो मा नुबाय बिनि अनगायै बिनि सोलायमानखौ जोङो जोंनि फिसाफ्रा क्लास 8आव फरायनायावनो क्लास 9आव फरायनायावनो क्लास 10आव फरायनायावनो मा जाखो गान्जा सोबग्रा देनद्राय जाग्रा जौ फाग्ला बाइकनि फाग्ला हिन्जावनि फाग्ला नंगौना नङा दे देनाय बाइकनि फाग्ला बिफाया बायनो हानाय हायिजों खोथा गैया जायखिजाया बाइक नांगौ दा जोंनि गथ'फोरनि थिंकिंआ मानो बेबायदि जाखो क्लास 8आव फरायनाय गथ'आ मानो ड्राग्स एडिक्टेड जाखो क्लास 9आव फरायनाया मानो गान्जा सोबग्रा जाखो मानो देनद्राय जाग्रा जाखो जेराव बे गथ'आ सासे गोरिब न'खरनिफ्राय फैबावनाय थेवबो मानो साननो हायाखै जोंनि फिसाफ्रा जे लेखा फरायनानै माबा मोनसे जानांगौ दा बिनि सोलाय बे गथ'आ मा जाबाय जौसो फाग्ला जागारबाय ड्राग्स एडिक्टेडसो जागारबाय बाइकनिसो फाग्ला जागारबाय आं नामखौ गाबज्रिनो लुबैया जोंनि बे जायगायावनो ओरै लामा लामा थाबायलांबानो मोनो साथामसो जोंनि थासारिया बेबायदि दा मानो जादों जों बेखौबो बिजिरना नायनांगोन दाया खिन्थु गथ'फोरनिल' नङा बिनि दायनिगिरिया जाबाय नाम्बार 1आव जों बिमा बिफाया ओमफ्राय जोंनि जायगानि थासारिया नाम्बार 1आव खिन्थु जों बिमा बिफायानो दायनिगिरिया मिथिबाय बिनि दायनिगिरिया जों बिमा बिफायानो माबोरै खारन दिनैनि दिनाव जोङो बिमा बिफाफ्रा गावबा गावनि गथ'खौ अननायखौनो जोथोन लानाय होननानै सानो गावनि गथ'खौ बिराद अनबाय माने जोथोन लादों होननानै साननानै लायो मिथिबाय बे अननायानो जोथोन लानाय नङा रायजो राजा नोंथांमोन बे बांद्राय अननाया दिनै जोंनि फिसाफोरखौ गाज्रि खालामदों माबोरै खारन जोंनि फिसाफ्रा मा होननानै सानो दा बिमा बिफानि बे बांद्राय अननायखौ बिमा बिफानि दुर्बलता होननानै साननानै लायो उइकनेस माबायदि दुर्बलता जे आङो बिमा बिफानि सासेल' फिसाला आंखौथ' बिमा बिफाया बिराद अनखायो गतिके आं जा बियो बेखौनो मोनो नंगौना नङा आरो जोंबो बिमा बिफाया बिराद अननानै जा बियो बेखौनो होबोबाय थादों उन्दैनिफ्राय बै कृष्णनो जुदि माबाया फोजोंसारा सामफ्रामबो आंनो ओरै थोरै नांगौ दिनै बेखौनो होबाय थायोब्ला जा बियो बेखौनो होबाय थायोब्ला खिनि बोसोर आंनो साइकेल नांसिगौ नङाबा आं स्कुलाव थांला होलायबाय बेबायदिनो बाराय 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 मा होननानै बुंदों इंराजियाव फंसे बाथ्रा दं हिउमेन वान्ट्स आर आनलिमिटेड होनना बुंदों मानसिनि लुबैनाया जोबनो थाङा बिसोरो मानिफ्राय जागायदों बिसोरनि बिनाया चक्लेट बिजेननायनिफ्राय जागायदोंमोन
चक्लेट बिजेननायनिफ्राय जागायनानै ओरै देरहोलां बिसिनि लुबैनाया बारायहोलां बिसिनि लुबैनाया सोलाय मा जाबाय क्लास 10 मोनबाथाय मा बुंबाय बिमा बिफाखौ जिहेतु बिमा बिफाया मिथिगौ बिमा बिफानि बाथ्राखौ मिथिगौ फिसाया जे आइ आफाया आंनि सायाव बिराद दुरबलता दं उइकनेस दङ आंखौ बिराद अनो ओंखायनो मा होनबाय क्लास 10 मोननाय लोगो लोगो आइलै मा मा होनदों 그 파라고 더 무장 뭐 아니 바이난 거야 뭐 갈로 바이난 거 나라 포리카 릴라네 바이난 거 나바 포리카 릴라 होननानै बुंबाय बिफाखौ बुंबायनो फिसालानो बाइनां सिगौनो नङाबा फरिखा लिरला बिफाया सिन्था खालामबाय मा खालामबावनो सासेल' फिसाला ना गथ'आ मा खालामबाय मास मोनसे जाबाय बिनाया मोनाखिसै आरो खेबसे बिबावबाय 10 दिन जाबावबाय मोनाखिसै ओंखायनो जोंनिया फिसाया मा सानबाय एसे थैनायनि थमखि होनो रं नाटक खालामनि जाबाय दरजा फांथेनानै थाब हाबनानै थाबाय दरजा खेवा बिमाया फोजाबाय फुङावबो ओंखाम जायाखिसै सानसुआवबो जायाखिसै मोनायावबो जायाखिसै दरजाखौनो खेंला बिमाया मोनायाव बिफाखौ होनबाय उन्दुनायाव मा खालामनो फिसा सासेखौ होनना गाबो बिमाया फिसा सासेखौनो मा खालामनो सानखो ओमफ्राय माबा बिमाया कृष्ण बिमाया गाबोन रखम आरो फोजोंसारखौ मोनायाव हमबाय फोजोंसार नों मा खालामनो सानखो होनना बिमाया गाबो फिसाखौ थैजानो गिबाय फुङावबो जायाखै सानसुआवबो जायाखै मोनायावबो जायाखै बिमाया बिफाखौ बेबायदि बुंबाय नालाय जों हर गेजेराव फिसालाया खिनो ओंखारनानै बेथ' न' सिङाव खिनो हाया नालाय सिरा दरजाखौ क्रेक खेंनानै बारियाव खिनानै उन्दुफैफिनबाय बिमाया सानबाय आयै जायाखै लोङाखै खियाखै थैसिगोन आंनिया फिसाया उफाय गैयिनि बिफाया मा खालामबाय हारसा सिख्लाफ्रा कालि तय मर्ब होनना बुंजाबाय केटिएम माने कालि तय मर्ब दा केटिएम मोनबाय मा खालामदो दा केटिएम मोननानै परिखा लिरा बाइक मोनाब्ला होनदोंमोन थैनोबो नागिरदोंमोन दाना बाइक मोनखांनानै बे बाइकखौ न' सिङाव दोनबाय थागोन आरो गिदिंथिंबाय थायो बाव थाङो बुंब्रुं बांब्रां ओरै सिमला बाजारजों जोंखौ नुबाथाय अन्थाइजों खुबैसै नामाब्रा नोंगोना नङा देनाय माबा बाइकनि खिबावबो माबा पाइपआव माबा सोदेरनानै थ्र' होनबावो मा जातनि गथ' बहा लेखा फरायखो देनाय बहा लेखा फरायखो गिदिंथिंबाय थायो बाइक सलायथिंबाय थायो खानायाबो ओरै गोलाव स्टाइल ओरैजाय गोरना खावलायखौसो माबा माबि ओरैजाय फेन्देरलायनानै लानाय आलादिङा सिख्लाफ्राबो इदिखौनो गोसोथोखायो इदिखौनो नायखायो गामि खाथिनि बिराद स्टाइलानो अदालगुरिनिया गोसोथोगारलायो गोसोथोबाय बाइक मोनदों नालाय दाना हिनजावखौ बाइकनि खिबुआव थिखांबाय दा बे बैसागो बोथोराव बबेयाव फांसन जादों हिनजाव गोसोथोनायखौ खिबुआव लानानै गावबागाव गोसोथोनाय रायलायखायो बिसोरनाव वाट्सएप ग्रुप थायोनो सोरबा ओरै माबा माबि बुंदोंबाथाय दसेनो वाट्सएपआव मेसेज होनानै ज' जानानै बुनोबो नागिरो ओंखायनो आंबो गारियाव दैसिन गोलाव थुंग्रि लाखायो आंबो बुंबाय थायो नालाय पिस्तलबो दं दिसुन खिन्थु पिस्तलखौ बाहायनो गोसो जाया आं थुंग्रि लाखायो आङो सोरबा नेथ'ले आंखौ लानो थब स्र' दानस'लांखागोन होननानै बै
बेबायदिनो जराब्रै जराबा 10 जरा गाहाम ज' जानानै गामि खाथिनि फांसनाव थाङा बिसोरो गिलुनाव गोसोथोनाय सिख्लाफोरखौ लानानै मुसलपुराव दंबा मुसलपुरनि फांसनाव थांगोन सालबारियाव दंबा सालबारिनि फांसनाव थांगोन गोसोथोनाय सिख्लायाबो जौ फेनाय गावबो जौ फेनाय ज' थांनानै ओरैजाय मोसाहैगोन सिख्लाफ्राबो मोसानायाथ' बिदिसो बै मादैमोननि बैसागो मोसानाया ओरै मोसागोन आरो बिसिनि मोसानाया ओरैजायसो मोसानायखौ दसे नायबाय दसे उनाव दुब्लि बारियाव ज' जाहैनानै इयावनो बियार लोंहैबाय सिख्लाफोराबो थासारिया बेबायदि गोनाङा जोंनिया दोनहाय